मा मानो गान होनदों बेखौ मा र' होनगोन गाव जै खानाय हानायनि जै खानाय हाजेननायनि ओरैनो साननानै जाबनानै लायो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालाम बयबो मोजाङै दं होनबाथाय सोंदि मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा फिसाजोखौ खानाय हागोन आरोना उन्दैनिफ्रायथ' खानाय हाफेराखैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम खानाय हागोन आरोना लोगोफोर बिमायखौ लेंहरदों ओरैनो बारा गिदिर खालामाखै आरोना फिसायै न'नि गोजा आरोना लोगोफोर बोजोंहाय जोंहा न'निफ्राय एसे फैबाय विंगार गंसे ओमफ्राय ओरैजाय न'निखौ लेंबाय आरोना जोंहा दा गरमबो आरो जायगायाबो प्रब्लेम नालाय दैलां जायगायानो गैया जोंना ओरै अखा हाबाबो दैबाना जायो हाब्रु गोजाना जायगाफ्रानो प्रब्लेमथार दैलांखाय बेखायनो रावखौबो लेंनो हायासै आरोना बारा भिडिअबो लाजोबनो हायासै जाखिनि लादों नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आरोना स' दायो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो लाब्रा खालि लाब्रा अमा बेदर माया लघन' फुजा होखांबानो मोनजाबाय आरो ना जाबाय अमा बेदर ओइ बिफाना फन फैदों खोमा जाबाय अमा बेबु बे जाबाय बुट जाबाय अमा खर' आरि आरोना बेयो गाइखेर साहा फुदुंखाबाय बेथिं फुदुंगासिनो नैबाव गाइखेर दङ बे गाइखेर बे साहा फुदुंगासिनो साहाबो आलासिफोर सफैबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय गस्लाखौ गानहोनानै फट' खेबनो नागिरदों आरोना दा खानाय गोलावावनो गस्लाफोरखौनो देखायगासिनो बिबैमोना गावसोर लाबोनायखौनो बिमानैमोनहा भिडिअ लाबाय आङो हो बिमानै अ खैना गोदाननि ए खैना गोदाननिनो वाव मोजांथारथ' आयौ खुसियानो बारा जालायथारसिगोन बियो दा वा बरियाहाय जायो बेनो 4 बोसोरसो हामो 2.5 बोसोरनियानो 4 बोसोरनि गस्ला गाननांगौबा सादारन नङा होमबा बियो सेन्देलानो फट' खेबखानोसै गानहोनानै दा लान्थाबा आनैनाबो आनैना ओरै आरो नैबेबाव नै बे गांसेखौनो आनैनाव नै दोनथ' नै बिथिं बिबैयाबो देलायग्रा आरि लाबोदों आरोना आयना खानजं खानाय सिननायाव नांगौ होनायखाय थोरसि माबा माबि लाबोदों सेन्देल फैथा लाबोजोबदों आरोना बिबैयाबो बेनि सेन्देला बेनो बिसोरबो थानाया उल्था जाबाय हनै सेन्देलानो खागोन दे गानदो दे गेन्द्राखौ बन्द' खालामदों दे आयु र' जिरायगोन र' आयु दे खैनाया जिरायनांगौ दे आयु दे फट' खेबनो आनैया दे नम' होन नों दायो खेबबाय था खैनायाबो स्र' फैना जिरायफैगारबायहाय जोंना दे खानाय हानोसै खानाय बिमाया ओइनो मालाय जि मोजां खानाय सिनजानोसै होननायखाय लाथुक थुक खैनाया खैना जादों ने सुनुआ जोंहा जै होननांगौ दे दे
गानगोन गाव मामानो गानहो मा अ दे मामानो होदो दे गोदोनायाव हो उथि नों उथि मामानो हो दे खुलुमदो मा खुलुमदो मामाखौ खुलुम मामाखौ दे ओइनै खोमसिया नैबे खानायखौ बख'ना हो राजा खानाय खिलिबखौ बोरैबानिया बेखौ बख'ना हो एसेल' नामनि आन्थाखौल' aku teorlah sini, wicik semua jangan ini kamera yang kan karbuang ini video kok, oh sih kan kan deh, oh mama ya kan sini benai barau. Ai neo nai, yuk. Deh, sampai deh, sini isinya. Nauman sing goyo. Nah, simpi mana? Ada ayo ini foto game nene. Oh deh, jangan deh. Ayo. Apa dah bawa udun kan? Mau udun kan biko? Thon, nak sini thang situ. Thon lanta sini sih barau. Hah? Maya. Oh. Nggak, biko mana? Mama nak hede. Deh mama nak hede deh. Fulum deh mama ku deh. Fulum bau deh. Karena fulum deh bra. Oh. Sampai deh. Top sepatu deh. Hah? Sampai nang mana ya? Mấy bảy mấy bảy hả belum nih aku song istileh thôi ra sporting lan này chứ lan thầu nó lại cái gì đây đại hư ban chạy lấy ta năng phải thải á đại hư nào cái mặt đây đại hư năng thua đàn này ha chính kiêu chưa cái này wow ôi này gột xì cái này không phải này gột xì bao phải chăm bớt ayo nasi kuno terakhir yang ada abu kau kulum deh abu kau kulum abu kau mah acingnya kulum toh sampai toh karena sini langsung itu kan om ini lanta sini langsung itu kan om nih, papi mau thang nung. Jadi mah, ini kan ya lanta jaskan nih, nih sini ini kan ya last pin deh, nih mah, ini kan ya lanta jaskan hun. Hai, lanta terbau nusikan dah tuh sini mana? Kan ya nang na? Ada sini uci sini. Oh. Ngebakkan ya nangen alai. Buri aneh mami. Apa nugun Taiwan? Malah sih macam dulu tabai nih, karena sinjan punya. Jangan ahan tur kayak gini nih. Sih macam kau tuh sering lewat nama tuh ayam play. Khi nào giờ khi cho nèo, khi nào giờ này nè, giờ khi nào thế này mà mình nè, khi nào, tên nào đấy nào nè, đây,
मारै जाखो नंबाय नोंथां गावनि महरखौ खानाया थिमा जाबाय खैना ना खैनाया देलायदों खैना गोदान खैनाया देलायदों जा खैना गोदान बिमायाबो खैना गोदान थाव फुनबावगोन ना दा थाव फुनगोन जोंहा दुगैगोन खैना गोदानखौ थुखैबावगोनसो दायो थुखैहैनोसै दैया हाब सोर गथ'आ बिदि थाखोलै वाव खानायखौ लांगोनलै बिफा लांगोन न'आव गारहैगोन आङो ओइ थालिरगुरियाव लांसैलै दर' लामा sinbai खैना गोदान खानाय सिनजानो फैदों नामा सोरबा आगैयाबो फैबावदोंलै आगै फैदो खानाय सिनजानो आगैयाबो फैदो खानाय सिननो नायग्राफ्रा जा मोजां नुखाबाय वाव एक्ट्रिस वाव बरिया ने मामि मोजां नुबाय ना खैना दुगैनोसै एबार हिनजाव गोदान टें हिनजाव गोदान र' नै बेखौ माबानांगोन खानायखौ लांगोन दे जोंहा न'आव न'आव लांगोन जोंहा न'आव लांगोन र' जाबाय र' एसेबाव दे मादै एसेबाव गोलावल'सो जादों नामा उन्दैनिफ्रायनो लान्थाखौ नुफेराखैमोनलै सयथिबो दिनैसो फार्स्ट लान्था नुबाय होनदों ओंखायनोथ' ओइ जिङावल' गथारदों गवाखैनो खानाया ओंखायनो मार गोलाव जादों नुवाखै साइनबोर्ड हम मालिक हो तो बाबा पाले निजी बात की गोजोननाय रुफायलायबाय खोमा र' दै हानोथ' बिमाया हानहर एसे खैना पाउडार फुनसै पाउडार एसे गंलाय एसे गं मा ओरै गं दे बास बरिया नायना दे गायनाव नाय खैना
नायनायाबो gong na kemari gong oh Cikidek. Chalo. Mama bang kena. Lanta ya? Kaya. Ada? Kanai apa rumah? Gila. Kanai gila. Jalau kena? Ono kalau jangan. Mandai pemalai kanai singkrani fry. Nah, jual lagi. Jual deh semua. Nah, coklat pun mandai malai kanai singkrani fry nah kanai singkria hordeng nah gift hordeng sana nah. Kanai apa dah? Nai nai nai, coklat apa nah? Hai lagu perani kanai gila hande. Sunu negra bro, gabno malai ketemu moजांसिन जादों. Gila nोंनिया kanaiया. Gift pun boleh dong malai. Gula langsung. नै बिमायाबो केक बायनानै होफैबाय आरोना बिजानाया जा केक बिहरबाय थायो बिमायनाव ओमफ्राय बिमाया दखानाव लायना होबाय आरोना नै केक हानो दावराव हेपि बार्थडेसो होनबाय थायो आरोना जै खानाय हानायनि जै खानाय हाजेननायनि जै थावख्लि जानायनि दे आखाइ खबदो दे Mar naik kadang dia udah sini bimayahan. Hah? Saya? Kau harsingan sini honai. Jalan honai. Jalan kau harsingan sih berau. Lagau. Dia jada. Capek deh. Maman đâu deh? Maman đâu này? Saya boleh jangan go. Saya. Nah, maman đâu đó này không nào? Nah, itu maman đâu đó nào? Maman đâu deh? Maman đâu deh? Deh. Ayo deh, đâu deh, đâu thar. Malah. Anh có dây hơn? Dây nữa đây, phi khẩu. Thì là phun lại nó dừng lại Trả được. Không giờ này không còn slab hết rồi. Thịt lắm rong khay nè, không xong ra hụt sáng cái nào ba băm nó biết xí cái thau ra được nữa. Không ra được nữa là sẽ đặt. Đây ra đây đè. Đè luôn đè. Đặt sát được đã. Muốn ra luôn nào hơ. Ba bơ. Đấy. Hai. Dạ. Mình lấy bên đây. Để ra nào đã xong rồi được. Hứ vậy, ra vậy. Đó là sữa ba đông ngủ ba là lạp được.
아라시부레. 당초에 봐봐. 감자 된대. 아이씨. 하야워. Ibu sadek. Susania lah, Susania. Kulai. Mai gainnya kesem जादों ने. Ayo modalnya kadang ayo naruh. जों आबादै मादै माबे जाखो मादै दे जादो मादै क'क्राझारनिया होथारदों राननाया औ बाजै नालाय खुलुमदो दे खुलुम आखायाव खुलुम आखायाव खुलुम खुलुम 아버지 당신은 시랑이 아니야. 아유 네 खुलुम खुलुम सुना 오리는 삽나는 라요. खुलुमनाया लान्थाथानो सिमालालाय खुलुम हरना Ay gini video mina. Video mana ini gini. Terus boleh apa tu mah? Jangan deh. Jangan ini. Ya. Apa? Capai. Ay, cuman. Ya mau tanggung dia. Dia pandai deh. Dia ada mah dia. Ande. Dia berasa banyak. Mobile home ni kan deh. Hello. Yang soalnya dengan usahanya 제일 무시벌이 nggak bisa Ya kunja kunja. Hei. Ya. Ya kunja kunja. Anu mulai. Aduh. Maria. Iya mau jangan belum mau dong. Babanya Amallah, biarnya. Amallah biarnya. Amallah sih. Abai. Yo abai. 혹시 봐봐요 오랜 봐봐요 Mana? Dia cukup ada apa ya? 풀로 가봐야. 풀로 가보자.
Bilang mo jangan tuh aja. Jangan tuh kayak ini. Jangan tuh kayak. Dia ni, kan suka mensei. Lại chả bao giờ ấy cả Việt Nam mình. Mai deh. sinailaiaswiफोरा उन्दुनो ओंखारबाय बाय बाय गारिया हो र' आलासिफोरा थांसै जोंना नै बाय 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 बिस्रा होथार खुलुमलायथारदों दे इउटुबाव नुबायना दे खानाय लावबा थांगोन मालाबा फैबाव आबै होनदो दे शक जालांबाय माखौबा नायनानै मारै थांफिननो नागिरखो नंबाय बियो आइ आदा लाखिलै बादाम ओइलाय बादामा लाबोखादों दे नाङा र' आं लानो बादाम बाय बाय बियानि नागिरलायबायलै बियानि ओइनै खनायावसो जागोन दे दरा मारिदो दरा बाय बाय दे बाय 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 टाटा बाय बाय उन्दुथारबाय बाय बाय मादैखौ खुलुमनांगौथ' खुलुमनांगौब्रा मादैखौबो आयंखौबो मावखांबाय जोंहा मावखांबाय दांखांबाय दोखो मावनांबाय